दिनै जों सोलोंगोन मेजर landform of the earth बेनि most important topicsफोरखौ जों दिनै सोलोंगोन दा बे आयदायाव फरिखायाव फैयो बे आयदानिफ्राय थांनाय 2019 मायथाइनि टेट आनजादाव फैदों दा जोङो लेन्डफर्मखौ जों मोनबेसे बाहागोआव रानदों बेखौ जों नायलां दिनै नैबे लेन्डफर्मआ मोनथाम बाहागोनि बेखौ मा बुङो माउन्टेन दै बेयो माउन्टेनखौ जोङो मा बुङो बर'निबा माउन्टेनखौ जों बर'नि मा बुंगोन बे हाजो जायो हाजो आरो बेबायदिनो नैबे प्लेटुस माने मा जौयेन जानांगौ बेयो ओमफ्राय आरो नैबे मा जाहैगोन प्लेन्स माने हायेन जों हा बाहागोखौ जों मोनबेसे बाहागोआव रानदों होनबा बेखौ जों गोसोआव थानांगोन माउन्टेन हाजो बाहागो आरो प्लेटुस माने जौयेन बाहागो आरो हायेन बाहागो मोनथाम बाहागोआव दा बिदिनो जोङो लेन्ड बाहागोखौ जोङो आरोबाव हाजो बाहागोखौ जों मा आरो मोनथाम बाहागोआव रानबावदों मा बाहागो नैबे फल माउन्टेन आरो बेबायदिनो नैबेयाव दङ ब्लक माउन्टेन आरो नैबे मा बेलकनिक माउन्टेन दा जों सावरायलांनोसै फल माउन्टेनखौ दा फल माउन्टेनाव मा दङ मोननै बाहागो दंबावो फल माउन्टेननि आन्दारावनो मोननै बाहागो दंबावो मा यंग फल माउन्टेन आरो ओल्ड फल माउन्टेन माने गोदान फल माउन्टेन आरो गोजाम फल माउन्टेन आरो गोदान फल माउन्टेनाव मा जाहैबाय हिमालय हाजोमाया गोलैयो आरो बिदिनो मा इउरपनि बे आल्पास हाजोमालारिया गोलैयो बे मायाव गोलैयो यंग फल माउन्टेनाव आरो बेबायदिनो ओल्ड फल माउन्टेनाव गोलैयो जोंना मा दङ ओल्ड फल माउन्टेनाव गोजाम फल माउन्टेनाव मा दङ आराबालि हाजोमालारिया गोलैयो आरो बिदिनो दंबावो आल्फालासियान नर्थ आमेरिकायाव गोलैयो बियो आल्फालासियान मायाव गोलैयो रासिया इउरेल हाजोमालारिया मायाव गोलैयो रासिया हादोरमायाव गोलैयो आरो बेबायदिनो दंबावो जोङो नैबे सेकेन्डआव दङ माउन्टेननि सेकेन्ड बाहागो नैथि बाहागो ब्लक माउन्टेनाव मा हाजोमालारिया गोलैयो जों नायनोसै रेनि भेलि बे मायाव दङ इउरपआव आरो बेबायदिनो विन्ध्या एन्ड सतपुरा हाजोमा बेफोरबो मायाव गोलैयो ब्लक माउन्टेनाव आरो बिदिनो दङ जोंना नै ब्लेक फरेस्ट जार्मानिनि बेखौ सोंनो हागौ दै माने टेट आनजादनि सोंथियाव फैनो हागौ बियो ब्लेक फरेस्टआ मा जिनिस बा मा ब्लेक फरेस्टआ मोनसे मा माउन्टेन ना फरेस्ट ना लेन्ड ना सी बिदि सोंनो फैनो हागौ होमबा ब्लेक फरेस्ट होनबाथ' जों फरेस्ट जाथावथाव खिन्थु बे मायाव गोलैगोन होनबा माउन्टेन ब्लेक फरेस्ट जाहैबाय माउन्टेन जोंना दानिया दङ जोंना बेलकनिक माउन्टेन माने अरगें हाजो आरो बे अरगें हाजो बे बेलकनिक माउन्टेनाव मा दङ जोंना मोननै हाजोमालारि दङ बेलकनिक माउन्टेना बेफोर जाबाय माउन्ट किलिमानजारो बे आफ्रिकानि दै बे आफ्रिकानि गोसोआव ला माउन्ट किलिमानजारोआ मा मोनसे बेलकनिक माउन्टेन बेयाव गोसोआव लाखा बेयाव सोंनाय फैनो हागौ माउन्ट किलिमानजारो बे हाजोमालारिया बबे मोनसे माने हाजोमालारियाव गोलैयो जेरै जोंना दहाय सिगाङाव मोनबोदोंमोन ना मा मोनबोदोंमोनलाय माबा मोनबोदोंमोन जोंना फल माउन्टेन ना ब्लक माउन्टेन ना बेलकनिक माउन्टेन नैबे जोंना गोसोआव ला बेलकनिक माउन्टेन माने अरगें हाजो बे होनबा जों मिथिबाय माउन्ट किलिमानजारो आफ्रिकानि बेयाव गोलैगोन माउन्ट किलिमानजारो आरो मा नैबे मा फुजियामा बे जापाननि दै फुजियामा बेबो मोनसे मा बेलकनिक माउन्टेन ओमफ्राय बेनिफ्राय दङ जोंना मा दंमोन होमबा जोंना जोब्बाय माउन्टेननि बाहागोआ जों मोनथाम मोनबाय मा मोनखो मोनखोमोन जोङो नैबे फल माउन्टेन ओमफ्राय बिदिनो नैबे ब्लक माउन्टेन आरोबाव लास्टआव मा बेलकनिक माउन्टेन होमबा जोंना हाजो बाहागोआ जोब्बाय दानिया जोङो मा दंमोन हाजोनि उनाव जौयेन प्लेटुस दा जोङो जौयेनाव मा फरायनोसै नैबे डेक्कान प्लेटुस माने दक्षिण नैबे माबाया प्लेटुस माने जौयेना मा बयनिख्रुइ गोजामसिन मिथिबाय बे जोंनि भारतनि दै बेयो भारतनि इण्डियानि बे दक्षिण जौयेना मा
दक्षिण जौयेना मा जाहैबाय जोंनि भारतनि बे बयनिख्रुइ गोजामसिन माने जौयेन आरो बे आरो बिनि उनाव दङ नैबे सानजा आफ्रिकानि प्लेटुस सानजा आफ्रिका प्लेटुस बेयो मायाव दङ सानजा आफ्रिका प्लेटुस माने जौयेन आरो बे केनियायाव दं टानजानिया युगान्डा बेयाव दं आरो दं नैबे सोनाब प्लेटुस माने सोनाब जौयेन बेयो अस्ट्रेलियानि बेयो आरो नैबे मोस्ट माने इम्पर्टेन्ट बेयो गोसोआव लानो गोनां बे जाहैबाय तिब्बेत प्लेटुस माने तिब्बेत जौयेना बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन जौयेन बेयो गोसोआव ला बयनिख्रुइबो गोजौसिन जौयेना मा होनबा तिब्बेत प्लेटुस माने तिब्बेत जौयेना नैबे बिनि गोजौ जौथाया मानो 4000निफ्राय 6000 मिटार गोजौ आरो बिनि उनाव दङ सना आरो हिरानि थाखाय आफ्रिकानि जौयेना आफ्रिका जौयेन प्लेटुसआ मानो मुंदांखा जोंना बे आफ्रिकानि प्लेटुसआ मा जाहैबाय सना आरो हिरानि थाखाय मानो मुंदांखा आरो बेबायदिनो दंबावो जोंना सोर माने लहा सोरखौ लहा होना होमबा सोर एबा लहा खैला आरो मेंगानिज बिनि थाखाय नैबे माया मुंदांखा नैबे सटानागपुर बे सटानागपुराव जोंनि इण्डियानि बे सटानागपुराव खैला सोर मेंगानिज बेफोरखौ बांसिन मोननाय जायो बेबायदिनो दंबावो जोंना मा दंबावो बिनि उनाव दंबावो नैबे हुन्द्रु दैबाज्रुम सटानागपुराव दं नैबे हुन्द्रु दैबाज्रुम बेयो जौयेननि बे मोनसे बाहागो जग दैबाज्रुम कर्नाटकनि जग दैबाज्रुम बेयो नैबे जग दैबाज्रुम कर्नाटकनि बेफोर मा बे जौयेन ओनसोलावनो दङ आरो बिदिनो बिदन दैबाज्रुम मायाव दङ मेघालयआव दं बेयो बेखौ गोसोआव लाखा बेयाव सोंनायबो फैनो हागौ बिदना मोनसे मा होननानै फैबा मा होनांगोन दैबाज्रुम बेयो दैबाज्रुम वाटारफेल आरो बिदिनो मा लभा प्लेटुसआव ब्लेक सयेलखौ जों बुङो लभा प्लेटुआव माने लभा जौयेनाव माने बांसिन माखौ मोननाय जायोनो ब्लेक सयेल गोसोआव ला बे ब्लेक सयेल माने गोसोम हा आरो बेयाव हासार गोनां हा बेयो ओमफ्राय बेजों गोबां माने मा होननानै बेखौ कटन आबाद बेयाव मोननाय जायो ब्लेक सयेलाव दानिया दङ प्लेन्स माने हायेन आरो बे हायेन बा जों मिथिबाय प्लेन्सआ जाहैबाय हायेन ओनसोल बिसोरनो एसिया हादरमानि गंगा दैमा बुरलुंबुथुर दैमा आरो चीन हादरनि यांचे दैमा हायेन बेनिफ्रायनो मा जादों दैमाफोरनिफ्रायनो हायेन सोमजिदों बेफोर जाहैबाय हायेन ओनसोल बा प्लेन्स आनजादाव फैनो हागौ नैबे यांचे दैमाया बबेयाव दं इण्डिया चाइना पाकिस्तान आमेरिका होमबा जों मिथिबाय यांचेआ बबे हादरनि चीन हादरनि होमबा जों मिथिबाय होमबा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गोजोन्थों